खुलुमबाय बिटिआर हालामनि गासै रायजो राजाफोरखौ जे दिनै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअखौ लाबोनायनि खारनानो जाहैबाय जों दिनै सावरायगोन जोंनि बे 6 शेड्यूल BTC जिथुनिखि जोंनि BTC एरिया बे BTC एरियानि बेसेबांखिनि डिपार्टमेन्टफोर दं बे कारापसननि सायाव जों सावरायगोन दिनै नोंथांमोना मिथिगौ जोंनि बे 6 शेड्यूल एरियायाव BTCआव कारापसना दाबो जोबनानै थाङाखै ओरैबायदि कारापसन नोंथांमोना गासैबो मिथिगौ थेवबो जों दिनै सासेबो बुंनो गोसो गैया सासेबो मानसिया बुङा आरो सासेबो मानसिफोरा माने हमनो गोसो गैया जे दिनै जों उपाय गैया जों लासै लासै कारापसनखौ जुदि फोजोबनो गोसो दंब्ला जोङो गोसो होलायनांगोन बे कारापसनखौ जों बोरै फोजोबनो हागोन ओरैबायदि कारापसन जे 40टा डिपार्टमेन्टआव मोनफ्रोमबो अफिसनि साख्रियालफ्रा जे फैसा मोनखानांगौ बायदिसो मोनसे आसा खालामनानै थायो नोंथांमोना दिनै सिन्था खालामनानै नाय जे मोनसे स्किम से हमनानै ला 10 लाखनि मोनसे स्किम मावबाय से ब्लकआवनो मावबाय से 15 फाइनान्सआव 10 लाखनि जिथुनिखि स्किम मोनोब्ला नोंथांमोना बेयाव सिगांनो एकाउन्टेन्टनो फैसा होग्रोनांगोन बेनि उनाव जैया एस्टिमेट बानायनायनि नामाव लागोन बेनि उनाव भिडिअ साइन खालामनायनि नामाव लागोन बेनि उनाव थांगोन डाइरेक्टरनाव थांगोन डाइरेक्टरा लुबैगोन सुपारिनटेन्डेन्ट लुबैगोन आरो बेनिफ्राय बिथिं बर' बाबुआ लुबैगोन बिदिनो फारसेनिफ्राय रानै मोन आरो बिथिं सेक्रेटारियेटआव हाबैगोन माने बिसोर सासे मोदाय थारमाने नों मोदायनो बे माबाखौ प्रसादखौ बावलाङाबा नोंनि खामानिया जाफुंनाय नङा आरो जुदि नों बोराबनानै थाबाय बा फैसा होनो गोसो गैया नोंथांनि फाइला पेन्डिं जानानै थागोन बेबायदि अबस्था जोंनि बे BTCआव बेनिखायनो जों गोसो होलायनांगोन दायो CM सारा मोनसे एजेन्डा लादों NGOफोरखौ सोगासिनो दङ कारापसनखौ फोजोबनो थाखाय जे नोंथांमोना गोसो होलायनांगोन नोंथांमोननि आखायाव एन्ड्रइड मबाइल दं सोरबा अफिसारा बियोबा बेखौ केमेरा खालामना लानांगौ बेखौ कनसिडार होनाङा जों सासे हमलांनांगोन मानो होनबा गभर्नमेन्टआ एजेन्डा लाखाबाय बे कारापसनखौ फोजोबनो थाखाय दा नोंथांमोना नाय मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव गाहाय लेभेलनिफ्राय लानानै गोजौ लेभेलसिम खनसे लानायाव जों इसेबां आफसोस जाया जागौ फाइल लांबानो फैसा नांगौ सहि होबानो फैसा नांगौ माने ओरैबायदि आरो एसे हमनानै ला PWDआव नोंनिफ्राय लुबैगोन नोङो बिल बानायगोन बिल बानायनाय लोगो लोगो एक्जिकिउटिभआ लुबैगोन SDOआ लुबैगोन आरो बिथिं JE दं माने एसे एनै लानाया जाया मोनसेयावनो 10,000 गाहाम लायोबा एसे हमनानै ला नोङो PWDआव नोङो हमनानै ला 50 लाखनि खामानिबा नों मोदायनो बावनायावनो नोङो 10 लाखसो थाखाय ओरैनो एक्सेस थागोन आरो बिथिं आरो बेयाव GST दं बा मा खामानि जाहैगोन जुदि 10 लाख थाखायानो जुदि नोङो मोदायनो बावनायाव थाङोबा बे सासे अफिसारफ्रा सासे मोदाय बिसोरनो बावाबा बे प्रसादखौ बावलाङाबा नोंनि खामानिया जाया आरो बेनिखायनो जों गोसो होलायनांगोन जे कारापसनखौ जों बोरै फोजोबगोन बयबो गोसो होलायनांगोन सासे हमनांसिगोन जोंनि बे माबायाव 6 शेड्यूलावबो जोंनि BTC एरियायाव जोङो हमनांगोन उपाय गैया मानो होनबा बेलेगाव दायो हमगासिनो दङ नोंथाङा जुदि इन्डिपेन्डेन्टलि जुदि खामानि मावनो ओंखारबोयोबा सोरबा इन्टारेस्टेड मानसिया ओंखारबोयोबा खामानि मावनो गोसो दंब्लाबो बिथांमोननि माने आख्ल'नायनि थाखाय जेनेबा बिथांमोननो नों बावाबानो जायाबा माने ओरैबायदि माने क्रिटिकेलाव खोख्लैनानै दोनो जे नोंथांनि फाइलखौ बिसोरो पेन्डिं खालामनानै दोनो आरो नोंथांजों रायलायनायानो नङा माने ओरैबायदिसो जे जेनेबा नोंनियाव बिसोरो मोनखानांगौ बेबायदि हिसाबाव लायो बेनिखायनो जों पाब्लिकआ सचेतन जानांगोन आरो बिसोर आदारवाइस लानांगोन जोङो उपाय गैया होमबासो जोंनि कारापसना जोबगोन आरो नोंथांमोना होमबासो खामानि मावनो सान्थि मोनगोन माने सासेबो अफिसारा जे फैसा लाया बे नेभार माने गाहाय लेभेलनि जेनेबा पियन सुकिदारफोर थायो बिसोर बेसाद फाइल रोगानायाव बे गरसे गरनै लायो बेखौ जों आफसोस खालामना लाब गैया खिन्थु गेजेटेड अफिसारफोरा ओरैबायदि माने मा बुंगोन बेखौ माने बुंनो बिसोरखौ भाषा गैया आरो बेनिखायनो जों दिनै गोसो होलायनांगोन माने बोरै फोजोबनांगौ बे कारापसनखौ माने बांद्राय थारमाने जोंनाव कारापसना माने जाया नङा कारापसना जायो माने घुस लानाया जायो जों बेखौ जों मिथिगौ सोरबा आन्डारस्टेन्डिंआव जायो खिन्थु जोंनि BTC एरियायाव बाराद्राय बेनिखायनो माखासे आर्टिकेलफोरखौ बोखारनाया मोजाङानो जादों बेबायदि दायो नोंथांमोना नाय जिथुनिखि DCनो जिथुनिखि मनिटरिं खालामनो होदों बेयो खोबैनो मोजां जादों मानो होनबा पाब्लिकआ लाब जादों बेयाव नङाबाथ' सिगाङाव ओरैबायदिमोन नोङो अफिसारफोरजों राननानैसो जानांगौ बेबायदिमोन नों जिखुनु खामानिखौनो नोङो मोजाङै मावफुंनो हाया आरो नोंथांमोनाबो ओंखारबो जिखुनु मानसियानो मोजां मानसियानो ओंखारबो नोंथाङा खामानिखौ मावफुंनो हानाय नङा 2 नम्बर खालामनांगोन खारन बिथांमोननो बावाबा खामानिया जाखाया नालाय ओंखायनो बे खामानिया 2 नम्बर जायो बेनिखायनो जोङो कारापसनखौ जों फोजोबनोबा सासे जोङो अफिसारानो जा बा बे गेजेटेड अफिसारानो जा जों हमनांगोन आरो बेखौ मानो होनबा जोंनो जोंनि आखायावनो दङ माने जोंनि मानसिफोरा अननानै दोनो
माने जोंखौ थारमाने बिसोरो क्रिटिकेल ट्रेपआव खोख्लैयो मानो होनबा बिसोरजों गाज्रि जानाय माने नोंनि फाइलखौ पेन्डिं खालामगोन बा नोंथांनि फाइलखौ नायनाय नङा बेखौ जों गिनानै रावबो हमा रावबो जेबो बुङा खिन्थु एबाराव गभर्नमेन्टआ मोनसे एजेन्डा लादों बे एजेन्डा मथे जोंबो थांफानांगोन आरो नोंथांमोना जुदि बे सोरनिबा जुदि भिडिअफोर मोनोबा क्लिपिं बा फैसा जानायनि माने बिसोरखौ सिरि सिरि जुदि क्लिपिं खालामनो हायोबा बा बेबायदि माबा दंबा नोंथांमोना बे आंनि थङाव हरनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम बेखौनो आं गुरैयै खावलायनाय थाबाय आरो जोबनायाव आं नोंथांमोननिफ्राय बेखिनिखौ बुंनानै बिदाय लानाय जाबाय गोजोन्थों।